बरायनाय जासिहरनाय थाबाय आरो गोदानबा साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम, लाइक खालाम। मा खालामगोन मा मागोन मोननानै आं दिनै फार्स्ट टाइम भिडिअ खालामनाय जाबाय। आंबो भिडिअ खालामफेराखैमोन, दिनैनो फार्स्ट टाइम। जों आगोल टाइमाव उन्दै समाव एमइ स्कुलाव हाबनाय समावहाय सासे सार फोरोंगिरिया खिन्थादोंमोन आरो आगोलनि जाथाय, गोदोनि थांनायफोरखौ, जानानै थांनायफोरखौ। आगोलथ' बिराद जाम्बा थायोमोन ना, गोदोनि दिनावथ' मानसिफ्रा बिदि होननानै खिन्थादोंमोन आरो। सानसेखालि सोंबाय जाहैदों फरायसालियाव स्टुडेन्टफोरनाव, इंलिसनि सिगुनखौ मा होनो उमुक होननानै सोंबायनो। दाना बेबो फिननो हाया, बयबो फिननो हाया सारनि सोंनायखौ आरो सिगुनखौहाय इंलिसनि। दानिया सोङै सोंजोबनानै बिराद बुरजा थायोमोन ना आगोल टाइमावथ' स्टुडेन्टफ्रा। गेदेर सोरबा देरनानैसो हाबनाय, सोरबा उन्दै, बिदिनो गिदिर सारमोनजोंनो समान जायोमोन जाहैदों गोदोनि दिनाव। दाना सासे स्टुडेन्टआ फिनहरबाय जाहैदों, खिन्थु रागा जोंनानैसो बुंदों जाहैदों। सार होनहरबायनो रागा जोंनानै। दाना गुद होनबायनो फोरोंगिरिया स्टुडेन्टखौ जाबाय नालाय। दा मारै जाखो आसरित साननानै बयबो आसरित मोनजोब्बाय जाहैदों। मिथिया नालाय इंलिसनि सिगुनखौ बालसार होनो नामायो। आरो बे थांलायबाय आरो सानसेखालिनि बाथ्राबाव जाहैदों। खोनासं लिरनाय जाहैदों, फरिखायावबो खोनासं लिरहोयोना। बिनि उनाव फरायनानै होयै दारिबा दारि, खमाबा खमा होनोना। दाना जाम्बा ना आगोलनि मानसिफ्रा, जाम्बा जाहैदों। दाना सासे आदुआ दंथारोमोन जाहैदों। दाना लिरखांजोबनानै टेबोलावहाय सारनो नायनो हैबाय जाहैदों खाथाखौहाय। दाना उमुक नोंनिया दारिया बोरो होनबाय। हाब सार आं होथारदोंमोन होनना जि नागिरबायनो बे खर' फुरलायनाय। नै सार खनायावसो थाफैजोबदों होनबाय जाहैदों। आं फुनानै होथारदोंमोनथ' सार होनबाय जाहैदों। दानिया बे थांलायबाय, जा मिनिजोब्बायनो मानसिफ्रा। आरो सानसेखालि फरायनायावथ' सारमोनहा बुजायोमोन। बे बुजायनाय टाइमावहाय साफस हमनानै ला थालिर मालि बुङोबा आथोना जरा होनबायनो। दानिया सासे जाम्बाथारा बुंहरबाय जाहैदों, ओंलै सार खिबावाखै होननानै नाजावहैनो मोनगोन नामा बुंगारबायसोनो सारखौ। साफस होननायखौ बुजियासै। दाना मिनिजोबलायबायनो गाग्ला गुग्लानो। बेखिनियाखौ खोन्थादोंमोन आरो जोंनि सारमोनहा। आं बेखिनिखौ दासिमबो गोसोआव दं। बेनोसै आंनि सल'बाबो। आं एसेयावनो दोननाय जाबाय। गोजोन्थों।